खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसिनि दाब दाब जायगायाव रंजालि बैसागुखौ फालिनाय बायदिनो डिमाकुसियावबो फालिगासिनो दङ। डिमाकुसिनि 33थि मिरु रंजालि बैसागुनि हारिमुआरि गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों आलासि महरै उदालगुरि एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। हाबाफारियाव बर'नि हाबा हुखा बाथौ सिबिनाय संसार जानाय ना गुरनाय हमनाय गायनाय फुनाय बायदि बायदि रनसायनाय हाबाफारिजों हारिमुआरि गोजोन हानजा सुरनाय जादों होनना फोरमायथिदों कर्नेलियास दैमारि बिथाङा। सासे बर' सुबुङा सासे सान्तालि आइजोखौ लानानै खारदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला 38 बोसोर बैसोनि दिपक बसुमतारिया सानै गथ'नि बिमा 45 बोसोर बैसोनि बिमला मुर्मु सान्तालिखौ लानानै खारदों होनना सन्देह खालामदों। दिपक बसुमतारिनि सायाव कुमारिकाटा आउटपस्टआव एजाहार होबाय होनना मिथिनो मोन्दों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोननानै जानबुं अनजिमा 9678357811 नाम्बारनि गेजेरजों कल खालामनानै नखरनिसिम फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। आरोबाव चिरां जिल्लानि सेरफांगुरिनि बिशप इस्लारिनि बिसि प्रेमजिका इस्लारिया थांनाय सुक्रुबार खालि गावनि आंगो फिसायजों लोगोसे सानै फिसाफोरखौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 9954820066 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों फिसाय बिशप इस्लारिया। बे सन्देहआलाय बेजोंनो रायलायखायो नालाय बाबु बे मानिहाय उदालगुरि थिंजायनि होनदोंखौ बे दाखार दखायबो होनदों बे माबाया बे डाक्टारा बासिनि डाक्टारा बिदि होनदों। आंखौहाय नुखादोंलै सानैमोन सेंग्राफ्रा सानैमोन होनदों। आं जोङो दिदिहाय बिहामजोआ खारबाय होननायखाय ए उदालगुरिनोहाय मानसिया होनदों। औ आं नुखादों रायलायनाय नुखादों बैयाजों रायलायदोंथ' सोरो होननानै बुंदों। ओमफ्राय साबेसेथोमोन होनदाङो हिनजाव सासे दंमोन ओमफ्राय हौवाफ्रा सानैमोन होननानै बुंदों। मा लुबैयो बिहामजोखौ फैफिनजानो लुबैयो। फिसाफोर दं हनै गोदाव सोराव जायोना फिसाफ्रा सानैनै हौवा सासे हिनजाव सासे बियो 9 बोसोर जाबाय। बाबुआ रानिया रानिया 10 बोसोर बे रानिया बाबुआ 5.5 बोसोरनो दा फैफिनजानो लुबैयो फिसाफोर। बेनोथ' बिदिनो खावलायनाय जाबाय फैफिनला हामगौ होननानैहाय। औ ओमफ्राय जोबसा लोगो मोना हमनानै लाबोनो सेस्था खालामदो आरोखि बाबुफोर। आंनावसो सोंदों। आं माबा नैबे जाथाय जानायनि गामिनि उसुं खाथिनिनो मानसि ओमफ्राय बे आंबो बिहामजो जायो आरो सोमोन्दोआव। ओमफ्राय गथ' सानै दङ। बे गथ' सानैया स्कुलाव हाबो माने जानो लोंनो दिगदार लोमजानाय साजानाय नायनो मानो बे गथ' सानैखौ नायनो थाखाय अननानै जेरावखि थाया मानो फैफिनदो। नोंनि फिसायाबो हास्थायफिनखादों आरो बे न'खराव नोंखौ बुवाखैबो सोआखैबो नोंखौ अननानै दाव खालामनानै जाहोदों लोंहोदों जेनिबो आंखाल गैयामोन। मा साननानै मारै खारदों जों मिथिया। थेवबाबो खारदोंब्लाबो नों अननानै न'खरखौ गोसोखांनानै फैफिनदो आरो। मोनसे गोजोनथाव रादाब आर'नाइ इन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो आर्ट एन्ड मशन डेन्स स्टुडिअ' एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलाव खुंजानाय मिस इउनिभार्स आसाम 2026 आरो मिस टिन इन्डिया 2026 नि ग्रेन्ड फाइनालआ थुंगेबाय। मिस टिन आसाम 2026 बिमुंखौ क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा हालामनि बासबारि गोजोनफुरि गामिनि इलरा हाज'वारिनि फिसाजो गायत्रि ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हादों होनना खौरां मोननाय जादों। बिथांनि देरहासार जानो हानायाव पर्बतजरा हालामनि गोबां आफादफोरानो गोजोननाय फोरमायदों आरो बरनानै लादों। BA MA खालामनानै बेखार थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां गुड सेफियार नेशनेल स्कुल सालबारिनि प्रिन्सिपाल केशव सरगयारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड सेफियार नेशनेल स्कुल सालबारियाव 9 फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै दङ होनना फोरमायथिदों। Good afternoon. I am Mr. Keshav Sorgyari, Principal of Good Shepherd National School, Salbari, Baksa.
I am here present in front of you to state that there are 9 posts open in our school currently. The details of the vacant posts are: there are 2 posts open for the subject of English, and we are looking for a candidate with qualification of MA in English and B.Ed degree. The salary will range between rupees 13,000 to rupees 20,000. And also secondly, there are 2 posts open for the subject of mathematics, and we are looking for a candidate with a qualification of MSc in mathematics and B.Ed degree. The salary will range from rupees 13,000 to rupees 20,000. On the third, we are looking for 4 graduate teachers, and the qualification the candidate must have is the degree in BSc or BA including DLED degree. The salary will range from rupees 8,000 to rupees 15,000. Lastly, we are looking for a 1 post is open for the subject of computer, and we are looking for a candidate with a qualification of MCA or BCA. The salary will range from rupees 9,000 to rupees 15,000. For any further information, you can call on the number listed in the advertisement notice issued from our school. The date of interview is 3rd of May 2026 on Sunday, and the timing is from 10 a.m. onwards. All the candidates, those who are interested and want to apply, are requested to arrive on time along with all the original documents needed for verification. Thank you.